ड्रागना बारनोसै बेयावबो दं मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा हरैबो दं सिगाङावबो मोनजाबाय एसे गोबाङैनो नै नोंसिनाबो गायदो न'आव जानो मोजां जायो दा मोनायाव बारसिगोन नै लोगोफोर मैया जों खोन्थादोंमोन ना गाबोन बारगोन होननानै दिनै बारबाय नै लोगोफोर ओमफ्राय नैखौ ओरै क्रस खालामना होनांगौ ओरै होमबा फिथाइया गिदिर जायो ओरै खालामना होनांगौ क्रस खालामनाय बायदि जायो आरो आखाइया हाबा नै बै गोथौआवसो फुनहरनांगौ नामा बे कन्ट्रलखौ लाबोब्रा आसोला नैबेखौसो ना बेनिखौसो नैबेखौसो नैबेखौ ओरै फट'नानो जाबाय देगोन नै लोगोफोर नै बाव नै मोनायावसो बारो बिदि खालामलाना फिथाइया गिदिर जायो आरो लोगोफोर नै बेबो गाबोन बारगोन नै मोनथाम बैथिंबो दं नोंसोरबो गायदो लोगोफोर नै जोंहा बायनानै जानो हाया नालाय ओंखायनो न'आव गायदों नै लोगोफोर क्रस बानायदों जों लोगोफोर जोंना थोरसि सुदों नै अमा बेदरजों दालिजों जाखांबाय थोरसि सुदों बुरजाथार ओंखाम जानायाबो थोरसि सुग्राया साबोनबो गैया थोरसिखौ मानजिग्रा साफोनबो गैया नै लोगोफोर ओरैनो स्राबजों सुबाय भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो लोगोफोर मोदोम देखायबाय लोगोफोर जोंना दाख्लि जों क्रस खालामदोंमोन ना बियो नै देरहांबाय एसे देरहांबाय नै सप्तासे जाबायना नै देरहांबाय सप्तासेनियावनो बैथिंबो थाइनै मोनबाय नै ओरैबो थाइनै मोनबाय गिदिर जाथारबाय बियो आरो नै बाहायबो थाइसे क्रस खालामबाना बिदि गिदिर जायो आरो हरै मोखां सिखेमाव मोजां नुदों दानो नै लोगोफोर जोंना ड्रागना मोनबाय जों दाख्लि खिथादोंमोन ना मोनबाय नै दिनै खानोसै दे गोराथारहाय नै गिदिरथार नै थाइसेबाव आखाइजोंसो साफ्रेनायसै आनै सुबा हामो लगनसै सिबाय आं दहाय होनखादोंमोन दा खालारा
गोदैथार लोगोफोर गलाबा न'आवनि अर्गानिक ना न'आव गायनाय ना गोदै जायो जेबो मुलि होनाय नङाना गोदैथार लोगोफोर जानो गायनानै ला नोंस्राबो बिनि दामा जोंथ' बायनानै जानो हाया नालाय बेखायनो न'आव गायदों जोंना दा बेलासियाव फिसाफोर ज' फैबा जानोसै लोगोफोर नै खाबाय आं लोगोफोर ड्रागन जानोसै जोंना नै लोगोफोर ड्रागन जानोसै दाखालि खिथादोंमोन ना नोंसिनो ड्रागन थायदों होननानै मोनबाय नै दिनै थाइनै आयौ दिनै जानोसै लोगोफोर Udah jam biasa lah. Coba udah. Rok serius nih dalim bayi. Anjing. Bisa bisa nama. साबसिथाय जों सयजन दा Ini coba jeli dia, kok nih coba? सयथा खालामनांगौ दा जों सयथा नालाय नोंनि हानाया जायाखिसै बाबु फैदो सारि पास सयथा गानिक ड्रागन लोगोफोर गोदैथार गोदै deh kalau itu जानो मोजां गोदैथार लांखिगौ नै मेडिसिन थेवबो दं गय थासार गोदै आवनि दा गोबोर हासारनि थायगा नाम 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 udah pun sih जाला मोनसे मोनसेल'खा